আমার কাছে নাইকা বুবু ভাজা বাদাম কাঁচা বাদাম দাদা কাঁচা বাদাম দাদা কাঁচা বাদাম একবার তো কো বাদাম বাদাম দাদা কাঁচা বাদাম আমার কাছে নাইকল বাবু ভাজা বাদাম আমার কাছে পাইব শুধু কাঁচা বাদাম हेलौ फाग्ला फाग्लि लोगोफोर माबायदि नोंथांमोननिया वेलकाम बेक टू माय चैनल जोबोर सान्दुं गोसा जालायबाय नै दैमायाव दुगैनो फैदो जोङो थान्दा थान्दा थारलै दैमानि दैया बेखायनो एसे मोदोमखौ गुदुं बानायग्रोना लादों सान्दुं गोसायाव ओमफ्राय भाइरेल जानाय मेथाइखौ ओरैनो गोदाव सोराव रोजाबलाबायबाय सासे साना भाजा जागासिनो रायख'आ कमल काट होननायनिया दाख्लै बरन'दि मिउजिक फेस्टिभेलनि माबायावबो कमल काट होननानै सिनायखि होखादोंमोन नोंथांमोननो बिथाङा थारमाने रोजाबनायाव बायदिसिना गोसो दङ आरो रोजाबनो गोसो जायो एबार सिंगारखौनो बानायना हामारथारनायासो हामसिगोन बेखौ जायखिजाया नै दैमाया जोंनिया बे दैमा फिसानि थाखायनो समायना मिथिंगानि महर थानायखायनो जोंनि गामिखौ दैमागुरि होनना बुङो मुरकुसियापारा दैमागुरि साफा नुदों ना सिनारिखौ साफा नुदों दां ओइ दाउस्रि दाउस्रि ओइ सोर इयो हायलु आदै नामा ना गुरदों मा मोनदों आगै मा थादों दिनैनि दिनाव मा होनो ना गैलिया हखां गाफा लाथिख'फा दिनैनि दिनाव गैलिया हखां गाफा खबाइफा हेलौ ओइ नों ओरैजाय सिगांथि थांनानै लेथ्रा खालामैना दैखो आरो लोगोफोर दाउस्रि दुगैनायखौ जुम खालामनि नै सोरबाफोर दाउस्रि दुगैनाय नुवाखैबा नायदो माबायदि दुगैयो दाउस्रिया इस साफा दुगैदोलै सोरबा थान्दानि थाखाय दुगैयाबा लासिं सिं जानांगौलै दाउस्रियानो जि साफा दुगैदो मालाय गोजांदोबाबो मा टावार होनलै इखो बाबु जोंनिया माबा मेगा टावारलै इयो डेन्जार पावार गोनांखा बेबायदिनो गाहायजों थांबाथाय साथाफोर लानानै थांबा अखा हानायाव साथाखौबो माने सर्ट जायो आरोना साथायाव हमनानै थाबायलाङोबा सिंजों एसे सर्ट जायो आरो मा होनो बेखौ अखा हानायाव नैबे तारा साउन्ड बारा जायो तारावबो टिउबलाइट बायदि जोङोब्रा एसे हराव ना डेन्जार पावार गोनां इयो स' जोंनि दैमागुरिखौ एसे खोन्थिबाय ओरैनो दैमागुरि नालाय दैमाथ' थाखानांगोन दा नङा होमबा स' लोगोफोर गरमा बाराद्राय जाबाय गोलोमजोब्बाय आङो एबार आं दैमायाव हाबहैनोसै आरोना दैमायाव गेलेलायनोसै दैजों एसे थान्दा थान्दानो लोगोफोर मोनसे इम्पर्टेन्ट बाथ्रा आंनि साबस्क्राइबारा 3000 सामथिं ब्ला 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 3000 प्लास दोङो नाथाय आंनि भिउवार्सआ मानो बिदि जाखोब्रा एसेबो बारायथारला चीटिंग करता है तू चीटिंग करता है तू ओ भाई मारो मुझे मारो नहीं ये मजाक हो रहा है एक सेकंड यार मजाक हो रहा है भिउआनो माबा 60 50 100 150 200 नो रुको जरा सबर करो नो मा जादोंथाय नोंथांमोना एसां साबस्क्राइबार थानायनि उनावबो आङो बेखिनिल' भिउ मोनोबा बोरै जानांगौ बाथ्राया समझ रहे हो आप So please do watch and like and subscribe my channel एसे सपोर्ट खालामदोब्रा आगोलनिफ्रायनो भिडिअ बानायबाय थाबाय एसेबो जाला डेभेलप जायाखै एसे जाबोल डेभेलप खालामना होदो खतम
बाय बाय टाटा गुड बाय गया। बेक फ्लिप होनी लोगोफोर उल्टा बारनाय उल्था बारनाय एकदम हागोन ना हायाबा फार्स्ट टाइम ओके 1 2 3 र कैसा लगा मेरा मजाक? एकदम नाइस